Này là có phải giá cất thấu ra khá đấy. Nghe đây nạp fry khá lắm quá xin đấy. Ai ông muốn nấu đấy. Ăn fry này đều hay fry khá lắm kháng này đi. Hay kháng này lên đường ở đường. Ăn fry này sẽ tomato dừng xong lên này cái ăn này xong đứng ở nó là cái này. Hello Lagaper, welcome back to Sangsar Devani another vlog. So Lagaper, di yang ayung menodong player na, di ni vlog ama za kan nungtang mana terkait dengan konainan ini jika bisa nang gunungan mana Lagaper. To Lagaper di ni yang ayung menodong kamzap player dengan na, zengha mami ama bel amai ni saldo tangdeng. Praya ang ayung lah nang kamko zap player, ang nusung dong Lagaper ni. Tomato na dừng xong đến ăn rồi mà nè lá rùa này gì tối nay đang phải thay được cái thấy là cái này là đi con rukin này làm về đang ngờ này về mà béo đúng không thường xíu ăn thấy thầy này lo là đang có là đây lá rùa này xem mà bài đi bài này gần này làm phải thay được cái phần ăn cái bài này style của Everybody good how bane zane se rana jenge nei be naringkol thai nei rukinani lakha jobbai anga amfrai sarai ko nei ese dunghoग्रोदों amfrai बिथिजाय ना फ्राय खालामनो नागिरदों नै नाया जा बुरजाखा बेसारिनि किटचेना बेबादि आरोना लोगोफोर जा साफाखा ओमफ्राय थाइजौ आसार जानो लुगैदोंबा फै नैबे बानलु आसार नङा बेयो बानलु गोरान भयामाव सोनानै दोनदों खोरदैसो आङो नै ना फ्राय खालामगासिनो आयंमोननावनो ओमफ्राय नै बेयावहाय फ्राय खालामखांनानै इयाव हायखांनानै दोनदों आरो ओमफ्राय नै एसे टमेट' जों संनो नागिरदों आंनो संदों आरोना लोगोफोर नै फ्राय खालामग्रोदों गिबियाव लोगोफोर नै आंनाव बायदि बायदि देनानै लाखाबाय फानलु हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर जिरा गरमरिस देनानै लाखाबाय थ' नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर बेलाहिखौ एवगासिनो आङो ओमफ्राय बायदि बायदि देनानै लाखानाय मस्ला मस्लिखौ होखाबाय होबाय थानायखौ दिन्थिबाय थायासै ओमफ्राय गोबां लोगोफोरानो सोंहरबाय थायोमोन माबा जोंसारनि बिदा होनबाय थायोना बेखौ बिदा नङा लोगोफोर बियो फंबायसो नै दहायबो होनहरदों आरो नै लोगोफोर ना खर' एवनाय जागासिनो जों आयं आं ओमफ्राय फंबाय नै ओमफ्राय ना खर' नालाय नै लोगोफोर जा गोथाव नांखायोना जेरै माबा अमाफोरनि बिबुफोरखौबो बेबादि जायोना नाखौबो जोङो बिदिनो जादों आरोना लोगोफोर टमेट'आ गावनि दैया रानबाय दायो आङो दै होनोसै लोगोफोर नै गावनि दैया रानबाय नालाय बेखायनो आङो दै होबाय दै गुदुंसो बेयो एसे होदो जाय जोबसिगोन नै आयंनि दख'नाखौ जि साइज नुदों नै जि साइज दख'ना गानदों आयंआ कालारा बेसर दख'ना बेसर कालारनि दख'ना गानदों नै लोगोफोरा आयंआ जि साफा नुदों नै लोगोफोर नाखौ जास्ट होबाय आरोना ओमफ्राय आयंआ दसे एरदों नै ओमफ्राय दायो खोबना होनोसै लोगोफोर नायाथ' फ्राय खालामखानाय नालाय आधा मोनफ्रामखानाय ओमफ्राय बांद्राय दै थानाय नङा आरो एसे ग्रेभि टाइप जासिगोन लोगोफोर नै लोगोफोर लाफा एवनाय बियो जोबोद गोथाव जाखासिगोन
लोगोफोर ओंख्रिया अलमोस्ट मोनखाबाय आरोना लोगोफोर दुन्दिया होबाय ओमफ्राय खांनोसै आङो दायो जा मस मस मोदोमफ्रुजोब्बाय लोगोफोर दुन्दिया होनानै जोगोनार ओंख्रि बायदिसो नुदोंना आयंआ नै जा गोथाव नुखाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो सारायखौ आजावनानै लाबाय ओमफ्राय दायो आङो नारेंखलखौ एवनो नागिरदों आरोना थ' नायलांबाय थादो दे लोगोफोर जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनो बिथांमोना जोबजासिम नायदो नारेंखल एवगासिनो लारु बानायनो थाखाय गोथावनो बानायनानै जानोसै लोगोफोर आङो नै नारेंखलखौहाय एवखांनानै बोखांग्रोबाय आरो ओमफ्राय आङो मा टाइपनि बानायनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर नै आङो सिनि दैखौहाय बानायबाय सिनिखौ होनानै माबा बानायबाय आरो गोदौ होबाय नै सिनिया जासिगोनदां बेखिनिल'सो नालाय ओमफ्राय सिनिया नांगोन आरो ओमफ्राय एसे नायग्रोनोसै ओमफ्राय बेखौ आमथा आमथा एसे बानायग्रोनोसै आरो ना लोगोफोर नै सिनि आरो दै एसे होनानै आङो फुदुंगासिनो ओमफ्राय एसे रानबावनांगौ लोगोफोर रानबासो आङो नारेंखलखौ होसिगोन बेवहाय नारेंखल एवनानै लाखानायखौ बेनि उनावसो आङो लारु बानायसिगोन आरो थ' नायलांबाय थादो लोगोफोर सिनि दैया जाबाय ओमफ्राय आङो बेखौहाय होनोसै नायलांबाय थादो लोगोफोर दायो एरगासिनो लोगोफोर नै लोगोफोर जासिगोन आरो बेयो ओमफ्राय एरगासिनो दायो नै लोगोफोर आङो एरगासिनो ओमफ्राय मोनबायानो बुंजायो लोगोफोर आथा आथा जाबाय ओमफ्राय बेयावनो मिथियो आरोना लारुआ जागोन ना जाया जा मोजां जाखाबाय लोगोफोर दायो लारु बानायनोसै एसे गुसु खालामनानै बांद्रायबो गुसु खालामा लोगोफोर नै मोनबाय ओमफ्राय खांनोसै आङो खांनानै दायो फाइनाल लुक्सखौ नायदो लोगोफोर नै आङो लारुखौ बानायगासिनो नै लोगोफोर नुदोंना लुक्सखौ जा मोजां जाखादों नै लोगोफोर नै जा मोजां जाखादों लोगोफोर आं बानायगासिनो गुदुं गुदुं बानायनांगौ आरोना लोगोफोर बांद्राय गुसु जाहोनाङा जा थाव ओंखारखादों लोगोफोरनि लारुखौ बानायखांबाय आरोना जा मोजां जाखादों लोगोफोर नायलाय जा मोजां जाखादों ओमफ्राय आङो जाना नायनोसै लोगोफोरनि जा गोथाव जाखादों लोगोफोरनि नायलाय आखाइ मेनखा नांजोबनाय नै लोगोफोर जा गोथाव जाखादों नै लोगोफोर दिनै आयंमोनावसो जाफैदों आङो नै बियो लाफा एवनाय ओमफ्राय बियो आं संनाय टमेट'जों बेलाहि ओमफ्राय बियो पापर ओमफ्राय बेलेग एख' गैला आरोना जाबाय थानायखौ दिन्थिबाय थाला लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन टेक केयार लाभ इउ अल बाय बाय